थांनाय 17 बोसोराव बीटीसीआव बीपी एबा सरकार सालायनाय समाव बीटीसीआव बर' रावखौ मानो गिबि राव बानायनो हादिया किन्तु 17 बोसोराव बीटीसीआव फार्स्ट लैंग्वेज हिसाबै मानो बेखौ रिकगनाइज होदिया दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रावखौ सेकेन्ड लैंग्वेज आरो थार्ड लैंग्वेजआवसो दोननो नागिरदों बुंग्रा सुबुंफोरा राव आरो बिजोंनि सायाव बेसेबां सांग्रां थांनाय 17 बोसोराव बीटीसीआव हाग्रामा महिलारिया सरकार सालायनाय समाव बर' रावखौ मानो गिबि राव बानायनो हादिया थांनाय 17 बोसोराव बीटीसीआव बीपीएफ सरकार सालायनाय समाव मानो अफिसियेल लैंग्वेज हिसाबै गनायथि होनो हादिया नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' रावा आसामाव नैथि राव हिसाबै गनायथि मोननो हादों बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55 थि थान्दै जग खन्थाइ मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि बीटीसी सरकार सालायनाय समावनो बीपीएफ हाग्रामा महिलारिया बेफोर खामानिखौ मानो मावफुंनो हादिया बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै बर' रावा 2003 नि एकर्डनि गेजेरजों 90 सिटेल जायगा मोनबाय भारतनि 22 टा लैंग्वेजनि रिकगनाइज लैंग्वेज हिसाबै मर्यादा मोनबाय बिनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बै समनि बीएलटीनि दैदेनगिरिफ्रा जयै खामानि मावदों आरो बे खामानि मावनायनि थाखाय माखासे भारत सरकार लेभेलनि जायफोर बेक्तिया मदद होबाय बिनि थाखायसो बे मर्यादाखौ जों मोनदों किन्तु दिनै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने सेकेन्ड लैंग्वेज थार्ड लैंग्वेजसो खालामनानै दोननो नागिरदों जाय बेक्तिया बुंदों बिथाङा राव आरो मिडियामनि सायाव बेसेबां कनसियास नंगौ बिथाङा नेतृत्व होदों सरकारबो सालायदोंमोन किन्तु राजनीतिक क्षमता लाभालाभनि थाखाय जि खोथा बुंदों भारतनि रिकगनाइज लैंग्वेज किन्तु 17 बोसोराव बीटीसीआव फार्स्ट लैंग्वेज हिसाबै मानो बेखौ रिकगनाइज होदिया बर'आ फार्स्ट लैंग्वेज सेकेन्ड एसामिस थार्डआव इंराजी बा अफिसियेल लैंग्वेज हिसाबै मानो रिकगनाइजेसन होदिया 2020 बीटीआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै रिकगनिसन मोनबाय आसाम आयेन आफादाव बाहायजाबाय जि 2020 नि सिगाङाव जायाखैमोन बिनि उनाव आसाम आयेन आफादनि मोखाङाव गेटआव आसाम आयेन आफाद आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि आसाम बिधान सभा लिरनाय जाबाय आरो बेजों दिनै आसामनि डिसि एसपि कर्ट काछारि जेरावबो बर' रावा दिनै बाहायजागासिनो दं आसामाव सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननाय हल अफ द स्टेट नट इन पार्टिकुलार सब डिभिजन नट इन पार्टिकुलार डिस्ट्रिक्ट बे बाथ्राखौ बिथाङा गनायो ना गनायाबा बे बाथ्राखौ बिथाङा मिथिया बेखायनो बिथाङा जि मोनसे फेलार जादोंमोन रिकगनाइज लैंग्वेज हिसाबै बिथाङा गौरब खालामदों जोंबो गौरब खालामो किन्तु नोंथांनि सरकारनि समाव 17 बोसोराव बर' रावा आसामनि सरकारि राव हिसाबै मानो मर्यादा मोनदिया काउन्सिलनि मुरब्बी जानानै नोंथाङा मानो बै समाव मर्यादा होदिया आरो दिनै बुङो जे एबसुआ माने बीटीसी सुक्तियाव सापर्ट होआखैमोन बे एकर्डआव बीएलटीआ आर्म्स रिभलिउसननि मेन टीम हिसाबै बीएलटीनि बारग' दैदेनगिरिफोरखौ जोङो मर्यादा होयो बिथांमोना जोंनि जोहोलाव किन्तु बाथ्राया जाहैबाय जे गणतान्त्रिक आन्दलन राजा लामा रेल लामा आन्दलनखौ नेतृत्व होनाय एकर्डनि एमअएसनिफ्राय लानानै गासै बै समनि एबसुनि दैदेनगिरि आरो दिल्लीयाव जाय पार्लियामेन्टारियान दंमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी इउजि ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोननि इन्जिनियार एबसुनि इन्जिनियारनि थाखायसो दिनै बे एकर्डआ 100% साक्सेस जादों आरो एबसुआ खोथाया एकमतमोन जे एकर्डखौ बीएलटीआ साइन खालामगोन एबसुआ आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामफिननांगौ बेखायसो बेयाव सहि होनाया जायाखैमोन बेखौ दिनै रायजोनि सिगाङाव क्षमतानि थाखाय फोलानानै दिनै खोथा बुंबाय थादों आरो बेनि गेजेरावनो माने एबसुखौ मेलाइन खालामनो नागिरनाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बै समनि एबसुनि नेतामोन बे दैदेनगिरिफ्रानो दिनै गावसोरनि हान्जायाव दङ दा जोंहा हान्जाजों दैदेनगिरिजों खुनु बे माने बेयाव कन्ट्राडिक्सन गैया किन्तु खोथाखौ जिहेतु आसि दिन्थिनानै बुंदों जोंबो रिप्लाइ होनो बाध्य जादों दा बेखायनो बै दैदेनगिरिनियाव सों नोंथाङा जाय बै समनि एबसुनि दैदेनगिरिमोन नोंथांनि हान्जायाव जाय दङ बिनियाव सों आरो बेखौ लानानै नोंथाङा स्पष्टीकरण होबानो जाबाय दा बेखायनो बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनानै समाजाव गाज्रि माने आबहावा लाबोनायनि थाखाय खामानि मावनाङा गोजोन आरो शान्तिनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय बयबो खामानि माव बयखौबो जों आपिल खालामदों आरो जों रावबो नङा जों बयबो बिदा फंबाय जयै जोङो थांनानै थानांगोन हारिनि सार्थआव जों आवगायलांनांगोन।
सेरफांगुरि बाजार शोरूमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। कक्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।